हेल' गाइस, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। फुंबिलिनि नै आं दसे न'आवनो ब्लग बनायबाय, मिनि ब्लग। बे ब्लगाव बयखौबो बरायना लानाय जाबाय। माने आंनि बारिया ओरैबायदि हाग्रा जाजोबना दं आरो उनजों नुबाय थादों नोंथांमोना। बेनो आंनि न' आरोना। बे न'आवनो आं थायो आरो बारियाव हाग्रानि थाखाय आं अखा बोथोरबो आरो बारियाव हाग्रानि थाखाय मुलि सारनो गोनां दं। नुबाय थादों उनजा। बै साङाव बैसाङाव माबा गायदों आं, जोगोनार, लाव। भिडिअखौ आं बानायजेनदों दिनैसो। माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाहा हो। सेथि खेबनि थाखाय बनायदों। बेबायदि मिनि ब्लग फार्स्ट टाइम बनायनाय जादों। लोगोफोर माबायदि जादों? सान्दुङाबो आरो बेलासि जानो जाबायना, दोमैलु जाना दं। ओंखाम जानोबो सम जाबाय माने। दा बे बेलासि समावनो आं भिडिअखौ शुट खालामनाय जादों गाइसमोन। थ' बिदिब्ला जोंनि बारिखौ दसे नायबिजिरनि। नोंथांमोना मा बुङो? दसे नायबिजिरनि। हाग्रा जाजोबना दं। मा गायखो मा गायाखै आं नोंथांमोननि सेराव देखायनो नाजानि हायाना। ओरै हाग्रा गोजा, नै हाग्राया मारै जाना दं। आंनियाल'सो बारियाल'सो बिदि जाना दं खोमा, रावनियाबो बिदि गैया खोमा। बैयाव जोगोनार गायदोंमोन, नोंथांमोननो देखायनि आं र' दसे एसे नायला बेयाव गायदों आं। आरो बैयावबो दं माखासे फुलि गोरलै गोरलैबो दं। ओमफ्राय खुमब्राया नै देरनाया। बेनिफ्राय बैजों आरो गय गायदों, नोंथांमोना नायनो हागोन। बे गयखौ फुलि गायना होदोंमोन आरो आं ना, ओमफ्राय एबार गायस्लायदों। हाग्राबाबो आं हाग्राखौनो साफा खालामनो समायखौनो मोनाखै माने। नायला, बे फांसे, बेयाव फांसे, एसे बोसोरसे जानायनि गायस्लायना होदों आं। लटावानो मानबायना दं। ओमफ्राय नै बेहायबो गायना होदों। आरो दंबावो ओरै, नैबेथ' गोरलैथार। ओरै उनजों दं माखासे, बोसोरसे जानायनि गायना होबाय आरोना। मा बुंनो लोगोफोर, ओरैबायदि हाग्रा माने बुंनो नांला। बापरे बाप। जेने थेने गया थांगौनायबा आं रैखा मोनसिगौमोन। हाग्राखौनो बेसे साफा खालामनो, बोसोरै होबाय थानांगौ माने मुलिखौनो। नोंथांमोना गायदोंना गायाखै बेबायदि गय? एबार नै एप्रिलाव बा बैसागु बायनानै दाबो गायजायो। नै फांसे दाबो गायजायो माने। दा अखा गोलैबाय, बारा गायजाला माने। नै फांसेया मारै जादों, एबारसो गायदों माने। बेनिखायनो साफा नुदों आरो गुदिखौ। लटावानो मानबायना थायो, साफा खालामबाय थानांगौ। ओरै दं, बेनिफ्रायबो ओरै दं। गासै मिलायना 50नि सायाव दं आरोना गय फुलि गायनाया। आरो बे गय बिफां गायनाया बेहाय नोंथांमोना मिथिखागौ। जियानो हक, भिडिअखौ नायना माबायदि मोनदों नोंथांमोना आंनि मिनि फार्स्ट ब्लगाव कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम। आरो पेजखौ फल' खालाम, फेसबुकखौ। नोंथांमोननि थाखाय मोजां मोजां भिडिअ लाबोनो हायो जाहाथे। बेनि थाखाय गोजोन्थों, जय हिन्द।